खुलुमबाय दिनैनि सप्तायाव बयखौबो बरायबाय। दिनैनि फार्स्ट सप्तायानो जाहैबाय पाकिस्ताननि फरेन मिनिस्ट्रिनि देहायाव कर'ना पजिटिव मोनदों। गिख्रंथाव कर'ना बेरामा साधारन सुबुंफोरजों लोगोसे गोजौ थाखोनि सुबुंफोरनि देहायावबो बारदेरगासिनो दङ। पाकिस्ताननि फरेन मिनिस्ट्रि शाह महमूद कुरैशीनि देहायाव कर'ना पजिटिव मोनदों। सुलुंनि बादिब्ला इस्लामाबादाव सासे US नि स्पेशियल थान्दैखौ लाफानानै गंसे जथुम मेल खुंनायनि उनाव बिथां शाह महमूद कुरैशीनि देहायाव कर'ना पजिटिव मोनो। बबेखानि बिथांनि देहायाव कर'ना पजिटिव मोननायनि उनाव बिथाङा गावखौनो हम क्वारेन्टाइनआव दोनो होनना मोनसे टुइटनि गेजेरजों फोसावदों। मख'नो गोनांदि थांनाय बुधबारखालि मन्त्रि शाह महमूद कुरैशीआ पाकिस्ताननि गाहाय मन्त्रि इमरान खानखौ पार्लियामेन्ट आरो केबिनेट जथुमाव लोगो हमदोंमोन। 2 नम्बराव दङ आइडिएमआइ रुगुंनाय सासे आइजोनि गोथै सह मोनदों। चिरां जिल्लानि बिजनी महकुमानि सिङाव थानाय मंगलियान थापकुरियाव मैया दख'ना गाननाय सासे आइजोनि गोथै देहा बोखांनो मोननाय जादों। मिथिनाय बादिब्ला आइडिएमआइनि रुगुङाव नाथाना थानायखौ ओनसोलनि सुबुंफोरा नुसनो आरो पुलिसनो खौरां हरो। गोथै देहाखौ सिनायनो मोननाय जायाखै होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बे जाथाया ओनसोल नाङै सोमोनांनाय लाबोदों। 3 नम्बराव दङ पुनेनि सासे सुबुङा सनानि मास्क गानदों। मुलुगनाङैनो कर'नानिफ्राय रैखाथि मोननो थाखाय बिगियानगिरि आरो डक्टरफ्रा मास्क गाननो खावलायबोदों। गुबुनफोरा जिजों बानायनाय मास्क गानदोंब्लाबो पुनेनि सासे सुबुङा सनानि मास्क गानना दिन्थिनानै बयनिबो नोजोर बोनो हादों। पुने पिम्प्रि चिनचुवाडनि थागिबि सासे सुबुङा 2,89,000 रांनि सनानि मास्क गाननाया समाजारि बिजोङाव गोबां भाइराल जागासिनो। बे सुबुंखौ शंकर कुराडे होनना सिनायथिनाय जादों। सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला बिथां शंकरा सनानि गहेना गाननानै मोजां मोनो। बिथांनि बे फट'आ भाइराल जानाय लोगो लोगोनो गोबां सुबुंफोरा बिखौ लानानै मिनिदों। मख'नो गोनांदि बिथां शंकरा उन्दैनिफ्रायनो सनानि गहेना गाननो मोजां मोनो होनना खौरांगिरिजों मोगा-मोगि जानानै बुंथियो। 4 नम्बराव दङ आमेरिकानि उदांस्रि साननि थाखाय गाहाय मन्त्रि मोदीआ गाहाम हामलायथि बावहरदों। भारतनि लोगो आमेरिकाया मैया 244थि उदांस्रि सान फालिदों। भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदीआ टुइटारनि गेजेरजों टुइट खालामनानै आमेरिकानि 244थि उदांस्रि साननि थाखाय गाहाम हामलायथि बावहरो। बिथां मोदीआ टुइटआव डनाल्ड ट्राम्पजों लोगोसे व्हाइट हाउसखौबो टेग खालामफायो। मख'नो गोनांदि आमेरिकाया 4 जुलाइ 1776 मायथाइयाव ब्रिटेननिफ्राय उदांस्रि मोनदोंमोन। 5 नम्बराव दङ सिक्किमाव देहा फाहामगिरिफोरखौ मान बावगोन। मुलुगनाङै कर'ना बेरामिखौ फाहामथाय आरो जोथोन लानायाव डक्टर सार नार्सफोरा गोबां आखाय होबोदों। डक्टर सार नार्सफोरा गावनि देहाखौ सानालासै मेंनाय गैयै गोबां खामानि मावबोगासिनो। बेखौ नोजोर होनानै सिक्किम सरकारा मोनसे गोजोनथाव थांखि लादों। सिक्किम सरकारा कर'ना खैफोदनि समाव मेंनाय गैयै खामानि मावनाय डक्टर्स नार्स आरो सापर्टिं स्टाफफोरखौ मान बावनो थांखि लादों। मिथिनो मोननाय बादिब्ला सिक्किमनि गिबि मन्त्रि प्रेम सिंह तामाङा डक्टरफोरनो 20,000 राङै, नार्सफोरनो 10,000 राङै आरो सापर्टिं स्टाफफोरनो 5,000 राङै मान बावगोन। बिथां गिबि मन्त्रि प्रेम सिंहआ बुंनाय बादिब्ला बे मानखौ 15 साननि गेजेरावनो बावगोन। दिनैनि सप्ताया एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।